मसलपुराव बीर लासित बरपुकरनि 400थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै ई-रिक्शा रेली हाबाफारि लादों। आसाम सरकारा 400थि बीर लासित बरपुकरनि जोनोम सानखौ थांनाय 18 नबेम्बरनिफ्राय 25 नबेम्बरसिम बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनो बिथोन होदों। बे बिथोन होनाय बायदियै दाब दाब जायगायाव जिल्ला खुंथायनि बायदि मेहेरगोनां हाबाफारि लाबाय थानाया सोलिगासिनो। बेबायदिनो बाक्सानि मसलपुरावबो 400थि बीर लासित बरपुकरनि जोनोम सानजोंनो लोब्बा लाखिनानै ई-रिक्शा रेली हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि बे ई-रिक्शा रेलीयाव गासै गं 355 सो ई-रिक्शाफोरा बाहागो लादों। बे ई-रिक्शा रेलीखौ फ्लेग अफ खालामनानै होयो बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेघादालिन पार्टिना। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लायो फारियै बाक्सानि एसपि राजेन सिंह, एडीसी बन्टी तालुकदार, आशराफुल आमीन, एसिस्टेंट कमिशनार निजिरा ब्रह्म, बाक्सा जिल्लानि टीडीओ आसिफ आहमेदा। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नबेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।